हाया जों होआबो प्रेगनेन्टफोरनो प्रेसजों मोनजाया खि जाखो ना दस ओरैनो सियार गाखोग्राखायसो गिया दसानो जायो नै बे ओरैजाय दस एप्रिल मे जुन जुलाइ बोसोरसे खमायखादोंबो ना बैयाव हानना लांदो बै जारौखौ सुनांगौमोन गोदैसो मामि गोदैसो आं दा गस्ला गोदान हरबावगोन गस्ला गोदान हरगोन नोंथ' आं साइज बायनानै बासिनो रोंखायोना थाइनैबो जिनिस दं जायाथ' बे थां बाजारानो जोबलायलायनोसै बे जोंना बाजारनिखौ बाया हारसाफोरनिखौ बेना मोनसे खनसेबो सुवाखै फैबाबो सुनो मोना नामा बैसिना ए बिसोरलाय बै माबायाव फैनायनिफ्राय फैथ'थाराखैना होनबाबो खनसे सुथाराखै नै गैथ्रा ओंखायसो होनदों जनाबो बांद्राय खम नंखाया नालाय जाबाबो आं सेरफि दंथाय सुदो दा एकदम रेजेंथार आंबो सकेटसो बियो आयै चक्लेट गसिमथा होमबा जाखांबाय दासो जानानै मोजांखा जोंना दा बे थिनालिनि सानैबा दा दहरना होलायलायखादो नोंस्रा फाला राननाया नों था आं था होनलायलायदो जिरायहो गसंनाय नङादां ना बे जिरायहो आराम थुबायना आराम जिराय आराम जिरायहोदो फानना हरदो हेबहोदो हेबनाय बायदि औ बैखौबो दे सेप्तेम्बरनि आंखौनो होदो बारनबाय थायोसो माथो थाबायथ'वाखै ने आंनो बुजि गानालाय दे सुदो औ बेबो सुनांगौ गानोनो गाफै मालाय सुजाग्राखौ बेया 6 केजि रनजितखाना बेना 11 ना मा जाबाय एबार मोनसे दे औ नभेम्बर सेप्तेम्बर सोरनि बियो आमुलिना लिरनांगौमोन खाराव नानिजों समान केजि गसङोबाल बे गसंनो रोंनायखौलाय बेसेबां मोनदोंलाय बे गसं बैना 6 ना बेसेबां ना औ 8 जों औ बैनि 8 ना नोंना नायसनदों नों सुनांलाय बिदि थुथाराखै नोंनो माथो फैदो गंसे थुलांसै थुवा बिसिजिल' थुनाय दं माथो आयंजोंसो थानो फैबावदो नोङो आयंजों एबारथ' थुनोसै दाथ' हमथ'ना नै खोन्थागोन ना मागोन बियो न'आव खोन्थाहैगोनदां माथो रायज्लायनाया सानथामथाम रायज्लायथारदों मुलि लोंदों खोनायासै बियो सान्दुं गोसाखाय बारायलांदांसो नुदों टाइमा बारलायलांबाय ना आगस्ट'नि ने जुलाइ आगस्ट 1 बोसोर जालायलायसै गासो सिखारदो बोखांना लाबोदों सायादै एसेल' बिमाया सायालै ना
타이완에 해나? 잘라서 돼, 치면 돼. 엄마가 생각 기대. 가이저부 작은 나오는 가이시는. 간단 가이저부 작은 자 이제 주밥을. 인포. 네네 사과가 나네요. 안자만 이 탈라. 저희 맛은 미건 비타민인데 미건 비타민 저희 맛은 gila. Iba na ka na. Hindi ka pa iba. Pas